हाग्रामा महिलारि सारा एनाउन्स होनाय बायदिनो जोङो 2 लाख टोटेल 5,000 जोंनि इयुथ्सफोरनो जोङो होनो थाखाय अलरेडि दिनैनिफ्राय आरम्भ खालामबाय आरो बेजों लोगोसे अनादार 15,000 इयुथ्सफोरनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा साफायाव 2 लाख थाखा जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरनो फैसा होनो फोसावनानै गालांबाय। बियो जोंनि थाखाय जोबोर गोजोनथावना। दिनै 24थि बिटिसि एकर्ड डे क'क्राझाराव बेखौ फालिनाय जादोंमोन आरो बे हाबाफारियाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आरो बे हाबाफारियाव मोनसे गोजोनथावना बाथ्रा बिथाङा दिनै फोसावनानै गालांबाय। बेनो जाबाय बिटिसिनि लाइमोनफोरनो साफायाव 2 लाख टोटेल 15,000 जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरनो बिथाङा फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होननानै फोसावनानै गालांबाय। हाग्रामा महिलारि सारा एनाउन्स होनाय बायदिनो जोङो 2 लाख टोटेल 5,000 जोंनि इयुथ्सफोरनो जोङो होनो थाखाय अलरेडि दिनैनिफ्राय आरम्भ खालामबाय आरो बेजों लोगोसे अनादार 15,000 इयुथ्सफोरनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा साफायाव 2 लाख थाखा जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरनो फैसा होनो फोसावनानै गालांबाय। बियो जोंनि थाखाय जोबोर गोजोनथावना आरो एसेम्बलि इलेक्सन ML इलेक्सन जोबनाय लगे लगेनो जोङो बे हाबाफारिखौ जागायगोन आरो बेजों लोगोसे बिटिसि डेभेलपमेन्टनि थाखाय लामा आरो दालां बानायनायनि नामाव बिथाङा 1,000 कौटि 1,000 क्रर फाइनान्सियेल पेकेजबो जोंनो फोसावनानै गालांबाय। आङो बिनि थाखाय हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय धन्यबाद जासिदों आरो बिनि अनगायैबो चेन्नाइआव गेस्ट हाउस बानायनायनि थाखाय बिथाङा दिनै फोसावनानै गालांबाय। बागुरुम्बा दोहौखौ दिल्लीसिम लांनानै मोसाहोगोन होननानै बिथाङा दिनै जोंनो खोथा लांबाय। बेबायदिनो जोंनि बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जाबायदि खोथा होबाय दिनै एनाउन्समेन्ट खालामनानै गालांबाय 24th बिटिसि एकर्ड डेआव फैनानै क'क्राझार फैना आं चिफ मिनिस्टार सारखौहाय इयुथ बिपिएफनि प्रेसिडेन्ट जानानै धन्यबाद जासिदों। थेंक इउ।